खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गोदाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ स्राय गोसो गोरबोनिफ्राय बराव फिनबावलायबाय आरो एकदम दिनै खर' खाथुमना बरायबाय आं नोंथांमोनखौ दा दिनै भिडिअ खालामबावलायबाय आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो ना मा होनो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामला बायदो आरो सेरफारलाखौ एकदम नै आं ओरै साराय जानगासिनो ना एवनो ओमफ्राय दिनै बिअनि मिटिंबो दं बे बिअनि मिटिङाव थांसै जोंना मास मोनसेयाव खेबसे जायो आरो बिअनि मिटिङा ओमफ्राय दाथ' बे मामाजिनि फैसा हरनाय माने एकदम मिटिं जालुनायानो जोबाखै दासान्दि नै दावदै दैसे दं बे दावदै दैसेया एकदम दाउआनो खेबफ्रुनानै माबादों आरो गनो होनायखौ नै बेखौ एवना जानोसै आं हारसिंसो जानांगौ जाखुनांगौ मोननै थैखागोन माइ लामदों माइ लामनायखौबो थिखोना गालांखाबावनांगौसो नै टाइमआ खोथिया बै बोरैबा नुदों नै माइ लामगासिनो इयाव माइ लामनायखौ थिखोना गालांखानांगोन आइयाबो बिखा सानाय जादों नालाय थिखोनो हाया नङाबाथ' थिखोगौमोन बिखा सानाय जादों नो आइदै आरो दिनै माबा मा होनोमोनलाय आंनि फिसाजो गेदेरनि बार्थडेमोन ओमफ्राय बार्थडे ओरैनो माबा खालामनाय जायासै फिसाजोआ ओरैनो चक्लेट रानना होबाय आरो लोगोफोरनो मालाय बिफानाव फैसा बिनानै ओमफ्राय बेसेथो खालामबाय थानो हालुवा मानसि बारा खालामबाय देनां सिख्लाफोरबो मालाय गावसोरनो खालामलाबायनानै लाथोंसै खालामनांगौ खुनुरुखुम बोसोरथाम खालामबाय नांगौबा मालाबाफोर गोसो जाबा टाइम मिलायबा खालामसै आरो न' गोदान लुनायजोंबो एकदम जे जाथारदोंना खामानिफ्रानो बेखायनो खालामबाय थायासै आरो हौवाजों आंजोंनि एनिभार्सारि खालामनो बे एनिभार्सारि हाबा जानायनि डेटखौनो गोसोआव गैया नङाबा खालामनो हागौ आं बिराद जारलासो एकदम नागिरफिननांसिगोन बबावबासो एकदम सोरनाव सोंलाबायनासो खालामनांसिगोन र' खनसे आराया दुंबाय नै बेयाव थाव होनानै ना एवनोसै बोरै थाव गोथाङालाय थाव गोथाङाबो नै आंना हौवाया प्राइमार फोनगासिनो बेखौबो देखायगोन आं दा र' एसे एकदम रायना बायदि दिनै थैखागोन रायहै देनजारसो आंनि ओंखाम संग्रानि हालोद आरोखि आयै नै मालानि दिना स्र' जाबावगोन बे ओंखाम संग्राखौबो सिफायनांगौ ओरै गोदान लुनांगौ सिथ्लाखौ एक्सट्रा खालामसै सिथ्लाखौ बैयाव आयु बोरैबा मोदानदोंहाय बोरैबा मोदानला बायदों नाया नाजों थाइगिरजों संसै आरो नै बैयो खावैनि बिदै जि साइज गोलाव खावैया बिराद एरगौमोन बिस्रा बिदैया जाजाबाय नै दा खावैनि बिदै होनायाबो एकदम माबा जालाबायदो आरो केस नांलाबायदो आरो ओरैनोबा बिदै जाबा केस नाङोनो जारलासै नै न'आ प्राइमार फुनबाय ओइयाव भगबाननि फट'खौ सुलायबाय आरो आं माइ लामगासिनो नुवाखै दाउआ माबायदि जायो चक्लेटआ बेसे दंबावो चक्लेटआ बार्थडे गाला बेनो आरो फिसाजो गेदेर बैयो आबौ नैबे फिसाजो उन्दै माइ लामगासिनो नै न'आ प्राइमार फुनबाय टाइल्स होबाय टाइल्सखौ र' दायो देखायगोन आङो मा होनदों माया बार्थडे नामाव जाबाय आंबो चक्लेटखौनो हाथाय माराम सोयैनो खोन्थालायनोसै आरो नोंथांमोननो हाथाया हेरखौ नसलाया हासलाया माइखौ थिखोना गालांखानोसै दुन्दिया लायनो आं र' आंनि दुन्दिया बागानखौ नायबाय थायो एकदम दुन्दियानो जायाखै एबार मैगंखौनो मोजां जायासै जायगा थाबाबो जायगा गैयि होननाय जानोसै मैगङानो मोजां जायाखै बोसोरनै जाबाय मैगङा जायैया जोंहा चक्लेटखौ आंहा बारा सोबै जानायनि अयभास गैया अख्रुबला अख्रुबलि गब थैज' गैया आरोखि चक्लेटखौ सोबना जानायनि थैज' गैया आंहा अख्रुबला अख्रुबलि गबनि सोरनि बार्थडे मा होनो हा सोरनि बार्थडे आइ सोरनि बार्थडे आब' अनुष्कानि ओमफ्राय आंनि नाया नै थाइगिरजों नाजों संबाय बढ़िया टेस्टी हो गया नहीं सच्ची गैदांनि खालमा होनायखौ नायनो र' गैदां मायाव फुनगासिनो आयु मायाव फुनगासिनो बबाव फुनगासिनो बेयाव फुनदों न' बोरायावबो फुनबाय आरो एसे स्वामी सोरबा हौवाखौ स्वामी बुङो आं ने खोनादों गैदां होनालाय स्वामी स्वामी नोंनि चन्द्रमालिया नोंखौ नेनानै दं नैबेयाव स्वामी गन्थंमानि नांलायबाय बेस्रा र' आंनि टाइल्स माबानायखौ एसे देखाय टाइल्सनि लुक मा होनोमोनलाय टाइल्सनि मा होनोमोनलाय डेक'रेसना नै
मा होनो मिथिलायलाङा आङो इंलिसबो बारा रोंजोबा हिन्दीबो बारा रोंजोबा नै बे माबायाव दोनबाय आरो माबायाव होबाय आरो बेखौ मा होनोमोनलाय ओरैनो थोरसि लथा दोनग्रा ओमफ्राय नैबेयाव गेस रुम जाबाय बियो माबा गेस रुम लायनो नैबेयाव गेस दोनग्रा जाबाय बियो बे गेस दोनग्रा माबायदि नुदों माबायदि जायोमोन खोन्थाहरलाय एसे न' बिदि जाबाय नै ओरै आं उन्दुग्रा जाबाय आरो नैबेयाव आं थागोन दाबो कमप्लिटआनो जाबाय खिनिया नैबेयाव आइ थायोना सोर थायो जायखिजाया बे खालि आरो रुमा बेयाव रावबो थाथ'नाय होननाय जायाखै आइ थायोना सोर थायो जायखिजाया मिन्थिथ'आ दा नैबेयाव थाथ'यो आइया नैबेयाव ओमफ्राय जों बैयाव थाथ'यो आरो बेनिफ्राय बैनिफ्राय जोङो बेयाव फैसिगोन ओमफ्राय नै बेयाव आइ थायो नै बेयाव आइ थायो बेयाव नै आंनि लाफा बागाना लाफायानो दांबावनांगौ ससे दंबावोसो इनि मोजाङानो जायासै एबार मैगङा जायगायालाय जि गुवार दंमोन नै आयै लामसामिनि दाउआसो बैयाव जि मोजां मोजां लाइ दंमोन सेस दाउआ जाजोब्बाय बे दुन्दियाबो बारा मोजां जायाखै दुन्दियाखौ एसे फुना लांसै आं नारजियाव होनो दाउनि थाखायनो जेबो मोनजाला नै लाफाखौबो खेबसिबाय दासो जाहांदोंमोन लाफाया दै दुन्दियाखौ नै फैफुंलाबायना लांसिगोन दुन्दियाबो मोजां जायाखै बोरैबा अरथे जादों बग्ल' जायाखै हासारसो खम जाखो ना माखो बायबा थिखोबाय आरो न'आव थांनाय जों थिखोनो गोनांसै ओंखाम जानो होनबाय ओंखाम जानानै संबा थांबाय थांनानै देलाय मालाय गानफब जोमफब ओंखारलायबाय नै मिथिङाव थांनांगौ थांखो आंनि सेन्देलालाय मा जालाबाय थायो बाला टिसु लाबोदो हा था हासार लानोसै आं नै जि लांसै सुइटार जोमासै आं जिखौ लाबाय सुइटार जोमासै नालाय ओंखायनो अनुष्का जेरावनो थांखा दे थांनांगौबा हले बेरलाबोसै बिखुङाव थोरलाबनो जों दा साथाम थांसै बिजावजालि बिजनिनि बिजावजालिया फैगोन ओमफ्राय आनथिंगिनि आं थांसै आरो जोङो मा जादों नोंसोर खेबना बुवा मालाय आयु इयाव मोनदों हा देलाय माबालाय थिखोलाय ना मोनबावबायसो ने आसोलफ्रा ना गराय गिदिरथार आं फानदो थाइबानि मिथिङाव थांनाय बाजैनो बागुरगाव सकआव हाबबोनोसै जेबो खरस होननायानो गैखाला हौवायाथ' लायनो जेबो मिन्थिखाया ओमफ्राय हौवाया हाथायाव थांबाथ' जेबो लाबोनो रोङा जेखौ बिहरदों बेखौ दं लाबोयो ओमफ्राय गाइखेर लाना फैसै एकदम गाइखेर साहा मोनलोङियाव सान्थि मोनो नै बे अमाखौ नुनानैसो गोसोखांबाय आं अमा आदार होबावनांगौमोन सानसुआव होजायासै अमा आदारा एकदम जा दासान्दि मा जादों ओरैबायदि थांनांगौ जादों आरो मंगलबारावबो बाजैनि पस्ट दंबावोसो ओइ खनसे मोनसे भिडिअ'आव होदोंमोन ना आङो बाजै लोमजानाय नायफैदों नै बे बाजैया गैला आरो एकदम बिराद जारलासो बिराद बोरैबा फिसाला सानै बारा सेंग्रा जायाखै एसे सेंग्रा जाहांबाय माबा पिअ पास जाबायमोन खोमा सानैबो पिअ पास जाबायमोन जोंनि आफानि फंबाय बिदानि फिसाजोमोन आरो बियो बाजैया बेयाव थांनाय जायोना बाय नायनोसै र' मानसिफ्रानो फैयाखै नै दाबो आयौ सखायसेल'थार नै मानसिफ्रा दिनै लोमजाजोबदों खोमा हायाखायनो दाबो फैयाखै ना खिनायसो जालाबायदों होनदो बिअनि लोगोफोरनो साबसक्राइब खालामफिनदां रावबो खालामा ओमफ्राय दाबो बोरैबाथार देनां माबा मा होनोमोनलाय इउटुब खुलिनाया साक्सेस जाबाथाय माबागोनब्रा ने पार्टि जाहोगोन एकदम खुलिनो नागिरदों खुलिबायब्रा जाबाय खुलिबाय भिडिअ खालामदों नोंहालाय नोंबो खालामदो नाङा नोंहालाय साबसक्राइब खालामफिनदां नोंखौ ओं माबायदि आयौ मानसियाबा जायाथ' दानो मेथाइ लायनानै होफैदों आयु दानो जाहोनो हायाहाय मा देनां माहाजोन जाबासो बा मेथाइ जानोसै आथाय जानोसै आथाय
इदि जानो होनो फिसाजोआ आंना फिसाजो कुटुलिया गैला लिस्टिबो नांजोबबाय कुटुलियानो बागरखौ बाजाराव खरस खालामनो थांसै जों ना खरस खालामनो थांसै मैगं थाइगं दालि दुलि लाना फैसै बागरगावनि सक नै मैगं बायनायानो सानलायो आरोखि सिन्था जालायो पार्टि गैया मेथाइसो दङ मेथाइआवसो फैदों फैजोबाखैनो दखानिफ्रानो खरस जानो थाखाय मोजां आरो